मानगोनां दानि सीएम प्रमद बर' बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों जे बीएससी एक'नि सिगाङावहायबो बड'लेण्ड मुभमेन्टमोन, बीटीसी एक'नि सिगाङावहायबो बड'लेण्ड मुभमेन्टमोन, बे बिटिआर एक'नि सिगाङावहायबो बड'लेण्ड मुभमेन्टमोन। नाथाय रायजो राजा नोंथांमोन बीएससी एक'नि उनावबो बड'लेण्ड मुभमेन्ट डिमान्डआ सोलिबाय थादों, बीटीसी एक'नि उनावहायबो बड'लेण्ड मुभमेन्ट डिमान्डआ सोलिबाय थादों। नाथाय बे बिटिआर एक'नि उनावहाय बे बड'लेण्ड मुभमेन्ट डिमान्डआ बहा गोमाखो, मा जाहोननि थाखाय बे बड'लेण्ड मुभमेन्ट डिमान्डखौ उइथड्र खालामना फैखो बे बिटिआर एक'नि गेजेरजों? এটা ঐতিহাসিক এটা চুক্তি হয়। আমি প্ৰথমতে আজি এই মুহূৰ্তত অসম চৰকাৰ ভাৰত চৰকাৰক ধন্যবাদ দিছোঁ যে দীৰ্ঘদিনীয়া বড়ো সমস্যাটো আজি সমাধান কৰাৰ কাৰণে। बिथां प्रमद बर'आ मा बाथ्रा बुंलांखो नोंथांमोना हमदांनो हादों नामा? हमदांनो हायाखैबो जानो हागौ। बिथाङा मा बुंदों? दीर्घदिनिया गोबाव समनि माने जोंनि बर'नि जेंनाफोरखौ सुस्रांना होनायनि थाखाय साबायखर बावदों बिथाङा। मानगोनां प्रमद बर' नोंथांनि बुंनाय बायदिब्ला जोंनि गोबाव समनिफ्राय डिमान्ड खालामबोबाय थानाय बेनि थांखिया बे बिटिआर एकर्ड खालामनायनिसोमोन नामा? नोंथांनि बिखाया एसेबां अन्थाइ बिखा नामा? नोंथाङा एसेबां गोरलैयै माबोरैहाय बेफोरबायदि बाथ्राखौ निउस पर्टेलनि गेजेरजों बोरै बुंनो हाखो? अब्ला बै जारिमिन समनिफ्राय आलादा रायजो सोरजिनायनि जा सिमांनि थांखिजों आगान सुरबोबाय थानाय बड'लेण्ड मुभमेन्ट, बे बड'लेण्ड मुभमेन्टआव जोंनि गासै हारिनि सुबुंफोरानो बिहोमा होबोदों। लोगोसे बे बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनायनि थाखायनो जोंनि हारिनि माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ गावथारनाय, फेक इनकाउन्टार खालामनाय, बायदि बायदि जोंनि बर' बिमा माहारिफोरखौ पुलिसफोरा, आर्मिफोरा, सिआरपिफोरा सिलाइनि खुन्दाजों लावथिजों बुग्लिनाय बायदि बायदि। अब्ला बेफोरबायदि माखासे सात जाल्ला सहाबोनाय जायफोर खस्थ'फोर, बैफोर खस्थ'आ बे बिटिआर एकर्डनि थाखायमोन नामा? नोंथाङा जाय बाथ्राखौ बुंदों जे दीर्घदिनिया गोबाव समनि जा जोंनि बर'नि जेंना, बे जेंनाया बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों सुस्रांजाबाय, बेफोरबायदि नोंथाङा बाथ्रा बुंदों। नाय बर' हारिनि गासैबो रायजो राजा नोंथांमोना बे बाथ्राखौ मोजां गोसो होनानै हमदांनो नाजा। जोंनि बर' हारिनि इयुन जोलैफोर नोंथांमोना बाथ्राखौ संदानै दानै आगान होनो नाजा। नङाब्ला जोंनि हारिनि जा जेनेरेसन, बे जेनेरेसना बै जारिमिन समनिफ्राय दिनैनि समसिमहालागै एसेबो सोलायाखै। लोगोसे फैबाय थानाय जा इयुन जोलैनि जेनेरेसन, बै इयुन जोलैफोराबो बेफोरबायदि जेनेरेसनजोंनो गावबा गावनि जिउखौ दैदेनलांनांगोन। जों जुदि गासैबो साग्रिद जायाब्ला, सोरनिबा नंखाय लिडारनि बुंफ्लानाय बाथ्राफोरनि सायाव जों जुदि गोजोमबाय थायोब्ला जोंनि हारिया सानसे नङा सानसे जोबलांनायनि लामायाव जानो हागौ। जोंनि हारिनिफ्राय साफा सानै मानसिया रां धोनदौलद खामायनानै बबेबा गोजान दिल्ली, मुम्बाइ, आमेरिका, लण्डनाव हा बायनानै प्लेट बायनानै थाहैनो हागोन। बिसोरनि थांखिया बेबायदिल'। नाथाय जों भुगिनांगोन, जों रायजो राजाफोरा। बेखौ गोसोआव लाखिखा। दिनैनि समाव प्रमद बर' बिथाङा ना गावखौनो गाव सासे मोजां लिडार महरै जों रायजो राजानि गेजेराव सिनायथि होनो हादों, ना सासे मोजां पलिटिकेल लिडार महरै जों रायजो राजानि गेजेराव सिनायथि होनो हादों। आसाम स्टेटआव जेसेबांखिनि ट्राइबेल्स हारिनि सुबुंफोर दं, बै गासै ट्राइबेल्स हारिनि सुबुंफोरा ज' खौसे जालायनानै 1967-1968 मायथाइयाव मोनसे पिटिसिए हानजाखौ जोनोम खालामो। लोगोसे बे पिटिसिए हानजानि गुबै थांखियानो जाहैबाय मा? जों जुदि बुंनो थाङोब्ला बड' स्टेट सोरजिनाय। बे पिटिसिएनि गुबै ओंथियानो जाहैबाय मा? प्लेन ट्राइबेल्स काउन्सिल अफ आसाम। लोगोसे मोनसे समाव बे पिटिसिएनि जा थांखि, जा सिमां, बेबो थुंगेहैबाय। फैयै फैयै 1986 मायथाइयाव 1986 मायथाइयाव जोंनि गासै हारियानो मोनसे गोदान आगानाव सुरलायबाय। लोगोसे बे गोदान आगाननि गोदान थांखिनि लामायानो जाहैबाय मा? आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनाय। बे 1986 मायथाइनिफ्रायनो जोंनि हारिनि गेजेराव गुबुन हारिनि गाज्रि नोजोर, गाज्रि खैसारनि जागायजेननाय प्लेन पलिसिफोर, बै 1986 मायथाइनिफ्रायनो मेजरलि गोहोम गोग्लैबोदोंमोन। जेरावनोखि गोबां जोंनि हारिनि बर' हिन्जाव माहारिनि सायाव जिनाहारि खालामनानै फोथैबोनाय, गोबां जोंनि लाइमोन देरफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ फेक इनकाउन्टार खालामनानै गावथारबोनाय, लोगोसे जोंनि हारिनि सुबुंनि सायावनो बायदिसिना रोखोमनि बायदिसिना समाव चान्स मोनबानो टर्चार खालामबोनाय, बुथारबोनाय बायदिसिना गाज्रि थासारिया बे 1986 मायथाइनिफ्रायनो गाज्रियै गोहोम गोग्लैबोदोंमोन। जेरावनोखि जोंनि मोनसेल' थांखिया मामोन?
आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनाय बे आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायखौ गुबुन हारिफोरा मोजां मोनाखैमोन जेरावनोखि बिसोर गुबुन हारिफोरा बायदिसिना रोखोमनि बायदिसिना बिथिङाव जोंखौ हेंथा होबोदों दिनैनि समसिमहालागै नाथाय अब्लाबो जोंनि हारिनि माखासे लिडार्सफोरा बैफोर जालांनाय जारिमिनफोरखौ दिनैयो गोसोआव दंब्लाबो गोसोआव गैयै बायदि नुखानानैबो नुयै बायदि जानानै गावबा गावनि पजिशनाव गावबा गावनि मुलाम्फानि थाखाय स्टेन्ड खालामनानै दंगासिनो दङ अब्ला नाय रायजो राजा नोंथांमोन बेसे लासिंसिं दिनैनि बे समा जोंनि हारिनि गेजेराव 1987 मायथाइयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव गिबिसिन आलादा रायजो बड'लेण्ड मुभमेन्टआ जागायजेनो सेपारेट स्टेट बड'लेण्ड डिमान्ड बे हाबाफारिया जागायजेनो बे गिबिसिन बड'लेण्ड डिमान्डआव गिबिसिन मुंख्लं जानांनाय जोहोलावनि मुङानो जाहैबाय जोहोलाव सुजित नार्जारी जोहोलाव सुजित नार्जारिया बे गिबिसिन बड'लेण्ड मुभमेन्टआव हाबाफारि लानानै न' फारसे फैफिनबाय थानाय समावनो नलबारि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय टिउ होननाय मोनसे बाजाराव बेखौ गुबुन हारिफ्रा खास्रि बिस्रि अन्थाइजों सेखा जंरुवाजों देनानै देथारो बे सेपारेट स्टेट बड'लेण्ड डिमान्डनि जा मुभमेन्ट बे मुभमेन्टआ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जाबोबाय थानो हमबाय बे समावनो 1988 मायथाइयाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय भुमका भिलेज जेरावनोखि बे 1988 मायथाइनि जानुवारि दाननि 25 आरो 27 कालार खालिनि हरनि समाव जेरावनोखि ओरैबायदि गोजां बोथोर बे भुमका गामिनि बर' हिन्जावफोरखौ देरफुनाय बर' सिख्लासा लाइमोनफोरखौ आसाम पुलिस आरो आसाम पुलिस टास्क फर्सनि माखासे फर्सफोरा जिनाहारि रेप खालामो नायगार बै समनि लिस्ट वाइसआव मिथिनाय बायदिब्ला 15 जन बर' हिन्जाव माहारिफोरखौ देरफुनाय लाइमोन हिन्जावसा सिख्लाफोरखौ नायगार जिनाहारि खालामो अब्ला नाय रायजो राजा नोंथांमोन बैफोर जारिमिन जालांनाय जाथायफोरखौ जों जुदि गोसोखाङोब्ला मोदोमनि खोमोनफोरा थिया गोजांस्रिउ जायो दिनैनि समावबो थिग बेफोरबायदिनो 1989 मायथाइयाव 1989 मायथाइयाव एसामिसफोरा बर'फोरखौ गाग्लोबबावबाय लोगोसे एसामिस आरो बर'फोरनि गेजेराव मोनसे हारियारि मोनसे दावहा जाबाय बे दावहायाव 60,000निबो बांसिन बर'फोरा गावबा गावनि जिउखौ बासायनो थाखाय अरुणाचल फारसे खारखोनानै थाहैनांबाय लोगोसे 15,000निबो बांसिन सुबुंफोरा साइड लानानै मोनसे सेफटि जायगायाव रिलिफ केम्प खालामनानै थानांगौ जाबाय बै समाव रिलिफ केम्पआव जोंनि दानि स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायबो जेबो हेफाजाब मोनबोआखैमोन जेरावनोखि बे दावहाखौ जोंनि हारिखौ सेफटि खालामनायनि अनगायै बिसोरो लोगो जानानै बै समाव गफुरनि जाथायाव जोंनि हारिनि सुबुंफोरखौसो गाख्रेबबोदोंमोन बा बुथारबोनाय हाबाफारिखौ लामायाव लानानै फैदोंमोन बैफोर सेन्टिमेन्टेलखौ जों दिनैनि समाव लाखिनो रोंनांगोन लोगोसे इयुन जोलैनि माखासे लाइमोनफोरा जायफोरनोखि मिथिया बैफोर जारिमिनखौ दिनैनि समाव नोंथांमोना जुदि आंनि बे भिडिअखौ नायदोंब्ला मिथिनानै ला गावबा गावनि सेन्टिमेन्टेलखौ दिनैनि समाव नोंथांमोना फोजाखां बे मायथाइनि समावनो सनितपुर डिस्ट्रिक्ट गहपुर राङापारा दरं लखिमपुर जेरावनोखि जोंनि हारिनि मेजरिटि गामिफोर दंमोन बै गामिफोरखौ बै समाव गाग्लोबजोबदोंमोन जेरावनोखि बै समाव बै जायगाफोराव मिनिमाम 300निबो बारा हिन्जाव माहारिखौ लोगोसे देरफुनाय हिन्जाव सिख्लाफोरखौ बुथारबोदोंमोन माखासेखौ जिनाहारि खालामबोदोंमोन जाय समावनोखि जोंनि बर' हारिनि न'खरफोरखौ 10,000निबो बांसिन सावनानै सिलिंखार खालामजोबदोंमोन नाथाय जों दिनैनि समाव मा नुनो मोनो जे जाय हारिजोंनो जोङो दावहा खालामबोदों जाय हारियानो जोंनि बिमा माहारिखौ जिनाहारि खालामबोदों बै हारिजोंनो दिनैनि समावबो हाबा जाहैनाय गोसो थोलायनाय आन्दैयै सोमोन्दो लाखुमाबोनाय लोगोसे जिनाहारि खालामजाबाय थाबावनाय दिनैनि समावबो जों नुनो मोनबाय थायो अब्ला मानो एसेबां लासिंसिं स्टेजाव जोंनि हारिनि सुबुंफोरा दिनैसिमबो मानो दङ अब्ला दिनैनि समसिमहालागै मानो जोंनि हारिनि माखासे सुबुंफोरा मानो सांग्रां जानो रोङाखै बै गुबुन हारिनि खैसानिफ्राय दिनैनि समसिमहालागै मानो गावबा गावनि सेन्टिमेन्टआव बै जालांनाय जारिमिननि बाथ्राफोरखौ मानो सोनानै लानो रोङाखै जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दं बा जोंनि हारिनि गासै बर' माहारिनि सुबुंफोरा मानो मा जाहोननि थाखाय बै जोंनि बर' हिन्जाव माहारिफोरखौ बा बर' सिख्लाफोरखौ गुबुन हारिजों गोसोथोलायोब्ला गुबुन हारिजों हाबा जायोबा गुबुन हारिजों बेरायफायोबा जों मानो साजा होबोदों साजा होनायनि मोनसेल' गुदि जाहोना जाहैबाय मा जाय हारियानो जोंनि बिमा माहारिनि सायाव जिनाहारि खालामबोदों जाय हारियानो जोंनि हारिखौ फोथैनो नाजाबोदों जाय हारियानो जोंनि बिमा माहारि देरफुनाय हिन्जावसा सिख्लाफोरखौ जिनाहारि खालामना फोथैबोदों अब्ला बै हारिनि सुबुंफोरजोंनो जुदि जोङो
लाइन मारिनाय गोसोथोनाय हाबा जानाय बेरायनाय नुयोब्ला जों सहायनो हागोन नामा बैफोरबायदि माखासे इम्परटेन्ट जारिमिन जाहोनफोरखौ लानानै गोदो समनिफ्रायनो होबथाबोनो नाजानाय हाबाफारिया दिनैनि समसिमहालागै दङ नाथाय बेनि गेजेरावनो जोंनि हिन्जाव माहारिनि माखासे हिन्जाव माहारिफोरा बुजिबावा दिनैनिफ्राय जाय बिथांमोना आंनि बे भिडिअखौ नायदों सांग्रां जा बुजिदो गुबुन हारिनि खैसानिफ्राय गोजानाव थानो नाजादो बिएससियानो जा बिटिसियानो जा बा बिटिआरानो जा बा जोंनि गासै हारिया दिनैनि जाय स्टेजाव गसंनानै दङ बे स्टेजखौ जों ओरैनो मोननो हायाखै बै जोंनि हारिनि थाखाय जिउ खोमानानै लानांनाय बै जोहोलावजोफोरनि थाखायसो जोंनि गासै हारिया दिनैनि बे स्टेजाव गसंथानानै थानो हादों लोगोसे जिमानखिनि डेभेलपमेन्ट जादों बै जोंनि हारिनि थाखाय जिउ बावसोमनांनाय बै जोहोलावजोफोरनि थाखायसो जों बेफोरबायदि डेभेलपमेन्टखौ जों मोननो हादों नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन रायजो राजा नोंथांमोन जै बर' हारिनि जै बर' बिमानि